जोङो 2020 मायथाइयाव जेब्ला बिसायख'थियाव बादायलायनायनि थाखाय जोङो साखाफारा जादोंमोन बै समाव जोङो माखासे मानि इस्युफोरखौ जोङो आगोलाव लानानै जोङो आवगायदोंमोन नाथाय बेनि माखासे इस्युसफोरा जेंनाफोरा जोंहा दा माने सल्भ जाबाय जेरैबायदि पागलदिया दैमा बे पागलदिया दैमायाव जोंनो माथावरि नांगौमोन माथावरिया जोंहा 100% जोङो बेवहाय खालामबाय आरो बेनि अनगायै जोंनियाव माने लोंग्रा दैनि जिखिनि जेंना सुबनकाटा ओनसोल जपादं ओनसोल नबस्ति ओनसोलाव जोंहा लोंग्रा दैनि जेंना दंमोन बे लोंग्रा दैनि जेंनायाबो जोङो प्राय माने 99% जोङो नैबे थांनाय 5 बोसोराव जों बेखौ सल्भ खालामदों जोंहा से जौखोन्दो आरोबाव जोंहा सल्भ खालामनो गोनां दङ बे 1 जौखोन्दोखौ जोङो बेखौ सल्भ खालामनो थाखाय खामानि मावगोन जोंहा सोलोंथायाव जोङो जेब्ला जोङो सरकाराव फैयो जोङो माखासे हाइ स्कुलखौ हायार सेकेन्डारिसिम आपग्रेडेसन खालामनायनि जिखिनि खामानि बेखौ जोङो मावगोन होननानै बुंदोंमोन जोंनियाव प्राय माने गंस्नि हाइ स्कुल हायार सेकेन्डारिसिम आपग्रेडेसन जाबाय जोंहा मोनसे दाबि दोङो दे बागानपारा सुबनकाटानिफ्राय जि नलबारि गणेश मन्दिर जोंनियाव निकासिनिफ्राय माने बरमा कुदुमतला बेबायदि सा खोला जोंहा लामा दोङो ओरैहाय माने दरंगाजुलिनिफ्राय सामरुप जंखारनिफ्राय रङियासिम थांनाय बे माखासे मानि लामाफोराव जोंहा मोनफ्रोमबो मा होननानै बुंदों मोनफ्रोमबो जायगायाव जोंहा बिगियान सोलोंथाइनि फसंथाइफोर दोङो माने सामरुप जंखारनिफ्राय रङियासिम ओरैहाय माने निकासिनिफ्राय बरमासिम ओरैहाय माने सिमलानिफ्राय माने पाठशालासिम बेफोराव जोंहा बिगियान सोलोंथाइनि फसंथान दोङो नाथाय जोंनि सुबनकाटानिफ्राय माने धमधमा थामहिनबा माने नलबारि गणेश मन्दिरनि जि मोनसे थोंजों लामा बेखिनि ओनसोलाव जोंहा माने बिगियान सोलोंथाइनि फसंथाइ गैया फैबाय थानाय समाव जोङो बागानपारा बियाबनि सिङाव जोङो मोनसे बिगियान सोलोंथाइनि जि मोनसे फसंथान बे फसंथाइखौ जोङो गायसननो थाखाय थिग खालामदों आरो बेखौ जोङो बेखौ जाफुंसार होगोन फैबाय थानाय जिखिनि 5 बोसोर आरो जेब्ला जोङो सरकाराव फैजेनदोंमोन बै समावनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा मोनसे एसेसमेन्ट लादोंमोन दे सोर समस्तिया मा खामानि मावनो नागिरदों आरो बै हिसाबै नोंथाङाबो बे ओनसोलनिनो हिसाबै मोनथियो दे जोंनि 25 नं बागानपारा समस्तिया आबादजों सोमोन्दो थानाय मोनसे समस्ति बेवहाय जोंनि जि समस्ति बे समस्तियानो बाक्सा जिल्लाजों लोगोसे माने आसामनि जिखिनि माने मैगं थाइगं फिथाइ सामथाइ माइ आबाद गय बेबायदियाव माने जि माने मार्केट होननानै बुङो बे मार्केटआव गोबांथार माने रल प्ले खालामो आरो बेनि थाखायनो जोङो नैबे जोंनि 25 नं बागानपारा जि बियाब बे बियाबा माने आबादजों सोमोन्दो थानाय जिखिनि जौगालु हाबाफारिफोर बे जौगालु हाबाफारिफोरखौ जोङो थांनाय 5 बोसोराव मावदों आरो बेवहाय जोंहा बाक्सा जिल्लानि जि कृषि बिगियान केन्द्र बे कृषि बिगियान केन्द्रखौ जोङो बागानपारानि बुग्लामारि VCDCआव जोङो गायसनदों बेनि जिखिनि खामानि बे खामानिया जोंहा जोब्बाय आरो बेसेबांबा बोसोर आगोलनिफ्राय जोंनि बागानपारा बियाबाव माने बेंक होननाय जि मोनसे माने इन्स्टिटिउसन बे गैयामोन नाथाय जोङो सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बागानपारायाव 2022 मायथाइयाव मोनसे स्टेट बेंकनि माने ब्रान्स नबस्तियाव 2 इउक' आरो पान्जाब नेशनेल बेंकनि ब्रान्स बेखौ जोङो गायसननो हादों दा बे 3 बेंक ब्रान्सनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिनि जि मोनसे सार्भिस बे सार्भिसखौ मोननो हादों आरो गमामायैनो बे जिखिनि फैबाय थानाय सम जोंहा जोंनि नैबे 25 नं बियाबनि गेजेराव जोंहा खायसे लामा बानायनो गोनां दङ आरो बे लामाफोरखौ जोङो फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेरावनो 5 बोसोर नङा फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेरावनो जोंनि जि बागानपारा बियाबनि सिङाव थानाय जिखिनि माने जायखौ ग्राम्य पथ होननानै बुङो गामियारि जिखिनि लामा बे लामाखौ जोङो बानायनायनि थाखाय अलरेडि जोङो जिखिनि खामानि मावनांगौ बे खामानिखौ जोङो मावखाजोबनानै लाखिदों आरो बियो वान आफ्टार एनादार बियो जानो थांगासिनो दोङो मैया देबासरा बे माने PMGSYनिनो जिखिनि प्लेनिंखौ जोङो लाखिदोंमोन बेनि मोनसे लामा अन्थाइ खुन्थिया जोङो गायदों जोंनि बरमा बिधान सभा बियाबनि मानगोनां MLA भुपेन बर' बेबायदिनो जोङो जोंनि जिखिनि गामियारि जिखिनि फोनांजाब लामा बे गामियारि फोनांजाब लामाखौ फैबाय थानाय 2 बोसोरनि गेजेराव जोङो माने जोङो जिखिनि बे सुफुंनायनि जि मोनसे थांखि जोङो बेखौ लादों आरो सुफुंनो हागोनखौ आंहा मोनसे फोथायनाय दोङो निस्सय जोङो जोंनि जिखिनि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस बे डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसखौ जोङो आरोबाव गोख्रोंसिन जोङो मावफुंनो हागोन 2025 मायथाइनि सोलिबाय थानाय जि बोसोर बे बोसोरनि सेप्तेम्बरनि जोबनायथिं नङाबा अक्ट'बरनि गिबिथिं BTCनि 5थि जि बिसायख'थि बे बिसायख'थिया
जानो थांगासिनो दोङो आरो बे बिसायख'थियाव जोंनि UPPL दलनि UPPL दोलोनि बा UPPL हानजानि जि फैबाय थानाय बिसायख'थियाव बिजाथि बे बिजाथिखौ फोसावबाय आरो बे बिजाथिखौ फोसावनायाव गिबि फारिलाइयाव सा 18 आरो मोन 19 माने बियाबाव बेखौ फोसावनाय जादों आरो जोंनि नैबे 25 नं बागानपारा बियाबाबो सेथि फारिलाइयाव बियो दोङो आरो बेवहाय आंनि मुङा फोसावजादों आरो बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो साबायखर बावदों जोंनि दोलोनि जोंनि हानजानि आफादगिरि थामहिनबा BTRनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आरो जोंनि माने सिनियर दैदेनगिरि मन्त्रि आसामनि इउजि ब्रह्म बिथां वार्किं प्रेसिडेन्ट रोनगोरा नार्जारि आरो जोंनि मिरुनि UPPL दोलोनि मिरुनि आरो जिल्लानि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों हामबाय होनदों दे थांनाय 5 बोसोराव जेरैबायदिहाय जोङो खामानि मावदों गासै BTRखौ लानानै जौगानायनि थाखाय बेवहाय गुबुन माने हारिसानि गेजेराव जेरैबायदि ज'यै थानायनि बा गोजोन खुसि थानायनि जिखिनि थांखि आरो बिथांखिखौ लानानै खामानि मावबोदों थिग बेबायदिनो फैबाय थानाय समावबो रायजोनि बोर सारस्रिनायाव रायजोनि अननायाव जों आरोबाव माने प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव प्रमद बर' बिथांनि नेतृत्वआव आरोबाव जोङो BTR BTC जि सरकार बे सरकारखौ जोङो दागोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि जिखिनि आद्रा थानाय खामानिफोर बे खामानिखौ जोङो मावफुंनो हागोन आंहा मोनसे फोथायनाय दं बे जों जुदि आथिखालाव जि जोंनि राजखान्थियारि जि मोनसे थासारि बे थासारिखौ जोङो नायोब्ला जोङो नुयो जे बेवहाय जि माने राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया गावबा गावनि जि दोलो बे दोलोखौ देरहानो थाखाय बा बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो जोंबो UPPL दोलोआबो बेनि खम जानानै थायाखै जों UPPL दोलोआबो माने सानजानिफ्राय जागायनानै सोनाबसिम माने गहपुरनिफ्राय जागायनानै संकस दैमासिम जोंनि जि फोसावनाय बिसायख'थि जि फोसावनाय बे फोसावनाय हाबाफारिया जोंहा जाबाय थादों आरो जोङो सानफ्रोमबो जोङो मोनफ्रोमबो न'खराव हाबदों आरो लोगोसे जोंनि जिखिनि माने माखासे माने हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरखौ जों मावबाय थादों दा बै हिसाबै 2020 मायथाइ आरो 2025 मायथाइयाव जिखिनि दैदेनगिरिफ्रा माने गुबुन हानजानि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि खामानि मावदों बे 2020 मायथाइयावबो बे खामानि मावदोंमोन दा 2020 मायथाइयावबो खामानि मावनायनि उनाव खिन्थु नैबे बागानपारा समस्तियाव बागानपारा बियाबाव बेवहाय गुबुन हानजाया बेवहाय देरहानो हायासै बेवहाय BJPनि बाथ्राखौनो बुं आरो BPFनि बाथ्राखौनो बुं आरो बेवहाय GSPनि माने बाथ्राखौनो बुं बे गुबुन हानजाया गोबांथार भटनि जि माने फाराग बे फारागाव जेनदों आरो जोङो गोबांथार भटनि फारागाव जोङो देरहादों आरो नैबे 2025 मायथाइनि जि मोनसे फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो जोङो 25 नं बागानपाराया गुबुन बेरेखा हानजाखौ फेजेननानै जोङो माखासे माने भटनि जि मोनसे फारागथि बे फारागथियाव जोङो देरहागोन आरो आथिखालाव बे देरहानाय खामानिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जोंनि मावथिफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा खामानि मावबाय थादों आरो गमामायैनो जोङो जि बिसायख'थिनि जि फिथाइ बे फिथाइयाव जोङो गोबांथार जि फारागथि भटनि फारागथि बे फारागथिखौ लानानै जोङो देरहागोना रोखा जानानै जिहेतु राजखान्थि हानजा बिसायख'थियाव बाहागो लागोन गावबा गावनि बाथ्राखौ बुंगोन दा दिनैनि समाव जों UPPL दोलोआ जों गुबुननि जेबो माने हेफाजाब लायालासिनो 2025 मायथाइयाव जोंनि जि BTRनि जि 5थि BTC काउन्सिल बे 5थि BTC काउन्सिलखौ जोङो रावनिबो मदद लायालासिनो जायखौ इंराजियाव एबसुलुट होननानै बुङो बे एबसुलुट मेजरिटिखौ लानानै जों प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो नैथि खेबनि थाखाय जों बेवहाय सरकार गठन खालामनो थांगासिनो दङ।